होलायबाय आरो सान्दुं गोसायाव माइ सरलायबाय इसियाव जना जाग्राफोर नै बेसेबां खस्थ' मावनाङो आबादारिफोरा नोंसोरलाय फैसाल'सो खामायो खेथि मावग्रानि बेफोरबायदि खस्थ' खालामाबा नोंसोर मोनजायाथ' गांसोसो जाना थानांगोन नोंसोरो बेसेबां खस्थ' खालामनाङो नै सान्दुं गोसायाव नै सान्दुं थिं थिं नै हागोन नोंसोरलाय इसियाव जना लानानै जानोल'सो रोंगौ फैसाखौनो जाना थाङा नोंसोरो खेथि मावाबा सान्दुं गोसायाव नै बेसेबां मावनाङो थेमाल मोनद' फैसाखौलाय हायोलै खामायनो मावनो हाया नङा नै खेथि सान्दुं गोसायाव दानि जुगावथ' आरो बादुला जालांजोब्बाय हाला सान्दुंखौनो सैसोनो सोरबा हामा मोनगोन आरो बेफोरखौनो नंगौखौसो बुंदोंना जों सान्दुं गोसायाव थेमाल नङा आदा मरा जाखायो